खायफा जेनेबा बैसो जाबाथाय हाथाइफ्रा एसे दुरबल जालाङोना हाथाइफ्रा सायोना अब्ला बेबायदि माने किमाखौ बानायना जाहोनो हायो आरो बिदिनो Good morning, Leopard. Today, phone server by therapy. Kebaik kadang ini. Apa serang kadang ada di Okaya ke, Pungo. Mau batu Okana, habis ada mana ada sampai. Agosto dah nak bertang bayna, ini kayak ada Okahan main nuang ada di Awara. Dah laki tanda start jaga nara, mai tanda start jaga na. Tinggal orang awal sila apa petana ayah rebiau easily. बिसोरखौ ओंखार बे समाव इसोरखौ नायना मोजां नाङो आरो गेलेबाय थायोना सानफ्रोमबो फैयो जों दै लोंगासिनो फुंनि सानफ्रोमबो दै गुदुं लोङोना बे माबा होनानै नारेंनि रोसि ओमफ्राय आरो दै गुदुं बिदि लोंखायो आरो सानफ्रोमबो कापसे बे गिदिर कापजों आरो लोगोफोर दाथ' हासबेन्डआ अफिस दङना ओंखायनो नै लान्चनि प्रिपेरेसन खालामगासिनो आरो बिथिं ओंखाम जानबायनो आं अलरेडि मोनखाबाय ओंखामा आरो दिनै नैबे चिकेन किमा बानायगोन आरो नैबे चिकेन किमा माने ब्रयलार बेदरनि इदि माने बेखौनो सब ग्राइन्ड खालामो बिसोरो ग्राइन्डाराव होनानै जायफोर खायफा मानसि दङना जेनेबा गथ'फ्रा बिदि हारा थाबा जानो हाया बा जायफ्रा एसे बोराय बुरै आबै आबौफ्रा हाथाइ गैयाबा जानो हायाना ओंखायनो इदि बानायो आरो ग्राइन्डाराव बिदि सब गुन्दै बानायो आरो बेखौ नैबे चिकेन किमा नैबेखौ बानायनो आं लादों नैबे थाइनै टमेट' ओमफ्राय पियाज हाना लादों थाइसे ओमफ्राय बिथिं हाइजें बानलु ओमफ्राय सामब्राम गुफुरनि देना लादों आरो सामब्राम गुफुर देना लादों आरो बिथिं दा नैबेहाय एसे थाव होनानै बेखौ दिनैनि लान्चनि थाखाय बानायनोसै आरो दिनै बे चिकेन किमा मोनजागोन आरो अफिसाव बे थावखौ लादों बे चिकेन किमा बा चिकेननि आइटेम होबाथाय मोजां मोनो आरो जेखिजाया सानफ्रोमबो अफिसाव सिम्पोल हरबाय थायोना आं ओंखायनो दाख्लैनो लाबोदों माइखौ साननै जाबाय साननै माने सानथाम जाबाय आरो बानायाखैमोन फ्रिजाव दोनदोंमोन दा दिनैसो बानायनोसै आरो एसे दा लोगोफोर ओरैनो पियाजखौ एसे एवना लानोसै फार्स्टआवनो आरो दा बेनि उनावहाय बे मस्लाजों देनाय मस्लाखौ ओमफ्राय आरो बे टमाटरखौ एसे एवना लागोन आरो लास्टावहाय बेदरखौ होगोन बे बेदरा बे किमाया मोननो बारा सम लाया आरो मानो होनबा बे सब माबासोना मिक्सना मिक्स माने गुन्दैसोना बेयो एकदम जेबो गैया आरो बेवहाय होबानो मोनखागोन आरो एसे सम एवबाय थानांगोन अब्ला मोनगोन आरो बे नर्मेल जोङो जेरैबायदि हारा गोनां बेदरखौ एवबा जेसेबां टाइम लायो बे बेसेबां टाइम लानाय नङा आरो बेयो खम टाइमाव जागोन आरो बेयो नैबेहाय मस्लाखौबो होनोसै आरो टमाटरखौ होबाय दाजों नैबेहाय संख्रिबो होनोसै अब्लासो बे माबाया फान्थावा एसे गलिगोन ना खनसेयावनो होना लानोसै आरो संख्रिखौ जेसेबां नांगौ जायो दाना हालदैखौबो होनोसै आरो ओरै दुन्दियानि पाउडार दंना धनिया पाउडार बेखौबो होनोसै आरो एसे दा लोगोफोर जोङो नैबेहाय बेदरखौ दा होनोसै आरो जोङो फाइनेलि नर्मेल बेदर संनायाव जि होयो सब बेफोरखौनो होजायो आरो बेबोथ' बेदरानो ना जास्ट बिनि महरासो बेलेग आरो दा आं रिपर्ट खालामनो बावबाय आरो बेयाव एसे चिली पाउडार आरो चिकेन मसालाबो होबाय आरो बे चिकेन मसाला होबाथाय बे माने चिकेननि जि मोनामनाय थायोना ब्रयलार बेदरनि मोनामनाया माने गैया जायो आरो बे मोनामनाया खारो आरो ओंखायनो होबाय 5 मिनिटसो बिदिनो आरो लो टेम्पारेचाराव खोबना दोननोसै आरो ini लोगोफोर ब्रेड लायनो थांदोंमोन ब्रेड लाबोबाय बेदरा माबायदि जाना दङ नायनो र' टेम्पारेचारखौ एसे हाइ खालामना होनोसै
दै ओंखारगोन बेदरनि दै थायोना दा जों बेखौ बिदि एसे सम एवबायना दा जों एसे दै होगोन आरो बेहाय आरो बारा होला बेखिनि दैया माने रानबानो माने बेदरा मोनगोन आरो अलरेडि बे माबाना किमासो ना बियो आं ओंखायनो बेखौ दा खोबनानै होनोसै आरो दा दावदैयाबो बयल जागासिनो हारा थानाय बेदरखौ आरो जानो हायाबा बेबायदि बानायनानै जाहोनो हायो आरो बे दखानाव जे मोनो बिदि नङा बेखौ न'आवबो आरो लकेल दाउखौबो न'आवबो बेखौ माने हारानिफ्राय साइड दिहुननानै बे ग्राइन्डार दङना मिक्सियाव बिदि माने मिक्सियाव होबानो बियो बिदि जागोन आरो किमा जागोन आरो दा नोंथांमोननि सोरनिबा न'आव जुदि आबै आबौफोर दंबा आरो जायफ्रा बेदर जानो लुगैयो बा मोजां मोनो हाथाइनि कारनाव बा हाथाइ गैयिनि जाहोनाव जानो हाया आरो अब्ला बेबायदि बानायना जाहोनो हायो आरो खायफा जेनेबा बे बैसो जाबाथाय हाथाइफ्रा एसे दुरबल जालाङोना हाथाइफ्रा सायोना अब्ला बेबायदि माने किमाखौ बानायना जाहोनो हायो आरो बिदिनो सब रेडि जाबाय आरो दा फुंनि खामानिया जाबाय आरो दा बे हासबेन्डआथ' दुगैयाखै दा सम जाबाय बिहाबो दुगैखांबाथाय ब्रेकफास्टखौ जानोसै आरो ज'नो ब्रेकफास्ट बिदिनो सिम्पोल ब्रेकफास्ट जास्ट नैबे ब्रेड खोखिजों एसे टस्ट खालामदों ओमफ्राय बे बयल दावदै ओमफ्राय बिदि गाइखेर जोंना सानफ्रोमबोनि आरो कम्पालसरि बे गाइखेरा जोंना हिदुआ थांनो ओंखारबाय अफिसाव खामानि मावनोसै helmet back. Your helmet, your hand gloves, key. बे माबायाव बे बर्डाराव पुलिस थायो ना सानफ्रोमबो पुलिस थायो प्रक्सिकिं खालामो दाउ जाबा चेकिं खालामो जायफोर हेलमेट गाना मास्क गाना लासिनो गिदिङो लासै लासै हांबानो जाबाय बाय बाय दा हासबेन्डआ अफिसाव थांबाय दा आं सानसे माने हारसिं आरो दा आंनि खामानिफोरखौ मावनोसै लासै ना लोगोफोर आं दुगैखांबाय दासो एसे सान्थि मोनबाय आरो जेखि जाया दुगैजोबलासिम दुगैयाना गरमाव अब्लासिम माने एसे फ्रेस मोनखाया आरो खामानि मावनानै मोदोमफ्रा आथा जाजोबो ना दा दुगैनायखाय एसे मोजां मोनबाय आरो दा मोनसे खामानि दङ मावहैनोसै बेखौ फार्स्टआवनो आंना नैबे मानि प्लेन्टसफोरा बे न'आव जों थानाय न'आव दंमोन ना नैबे फांसे मानि प्लेन्टसा बेखौ बेहाय लाबोबाय आरो जोंनि रुमावहाय सान्दुं गोलैया नालाय ओंखायनो बेनो माबाया बिजौआ बोरैबा बिलाइआ ओंखारदोंबाबो आरो बोरैबा गोसोम माने रानलांनाय बायदि जादों ओंखायनो एसे सान्दुङाव होनोसै गेजेर बे सान्दुङाव होबाय थानांगौ आरो इनि बिजौआ नायलाय बिलाइ ओंखारदोंबाबो माबा गोसोम जाना दङ आरो इनि गोथां ओंखाराखै दा बिथिंबो ओंखारदों ओंखायनो जों थानाय रुमावहाय दोनाखिसै आरो बे ड्रयिं रुमाव बेखौ शिफ्ट खालामबाय ड्रयिं रुमा बे माबाजों खिरखिजों सान्दुंबो गोलैयो नालाय ओंखायनो मोजां आरो लोगोफोर आं ओंखाम जाखांबाय ओंखाम जाखांनायनि उनाव जेखि जाया बे ग्रिन कफिखौ मोनलोङाबा बोरैबा मोनबाय थायो आरो दा हेबिट जाबायना लोंनाया जोंना खोमा बे ग्रिन कफि लोंनाया आरो न'आव थाबाथ' आं ओरैनो ग्रिन टिखौ लोङोमोन आरो ओमफ्राय बेहाय फैनानै ग्रिन कफिखौ ट्राइ खालामबाय आरो फार्स्टआव लोंनायाव ओरैबायदि एकदम माने मा होनगोन आरो ओरैबायदि गाज्रि टेस्ट मोन्दोंमोन आजिखालि फार्स्ट लोंदोंमोन आरो लोंजेनदोंमोन आरो ग्रिन कफिखौ बे लास्ट इयारनि नामा 2019नि जुननिफ्रायनो स्टार्ट खालामदों आरो 2019नि जुननिफ्राय बे ग्रिन कफिखौ लोंनायनि स्टार्ट खालामदों आरो जिखालि फार्स्ट लोंदोंना ओरैबायदि गाज्रि टेस्ट बुंनोनो नांला आरो ओमफ्राय लासै दा लोङाबा बोरैबा सुखुवा मोनो आरो लोंबाय थायोना ओंखाम जाखांनानै 1 घन्टा बा 1.5 घन्टानि उनाव आरो बिदि लोङो नैबेनो लोगोफोर आंना ग्रिन कफिया नै बिदिनो आरो सोरबा साननो हागौ दे कफि होनबाथाय बे गाइखेर होनाय कफिया नङा बे ग्रिन कफि आरो जेरैबायदि ग्रिन टि ना जास्ट अनलि दै होनांगौ ओमफ्राय आरो बे ग्रिन कफिनि एसे पाउडार होबानो जायो आरो बिराद मोजां नाङो आरो बेखौ लोंनानै दा खनसेयावनो बे कफि लोंखांबाय इसिङाव दा खनसेयावनो हाबनायावनो आरो नैबे सानसे जे आं एवदोंमोन ना बादाम बे बारा माने मोजां एवनाय जायाखै नामा बे थेमायावनो इदि आथा नांना दङ आरो जानोबो मोजां जायाखै एसे क्रान्चि जाबासो मोजां नाङोना बादामाबो मोजाङै एवनाया बारा फ्राय जायाखैदां दा ओंखायनो आरोबाव दिनै ओरैनो जास्ट टावायाव आरो रस्ट खालामनोसै बेखौ
लोगोफोर दिनै आरो भ्लगखौ बारा गोलाव खालामलिया जेखि जाया नोंथांमोना दिनैनि भ्लगखौ नायनानै मोजां मोनदोंबा आरो लाइक खालाम लोगोसे कमेन्टबो खालाम आरो लोगोसे जायफोर बिथांमोना जोंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर दे अब्लासो जोङो आरो माने लाइक बारा मोनबाथाय कमेन्ट बारा मोनबाथाय आरो साबस्क्राइबार बारा जाबाथाय अब्लासो जोङो आरो गोदान गोदान भिडिअफोरखौ बानायबाय थानो आरो मटिभेट आरो इनकारेज मोनगोन ना दा ओंखायनो नोंथांमोननि सापर्ट नङाबा जोङो माब्लाबाबो जौगानो हानाय नङा आरो जोंनि चेनेलखौ ग्र' खालामनो हानाय नङा आरो दा लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ दे टिल देन बाय बाय सी यू सुन गाइस